खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड'यार बा एसटि चेनेलाव आं बयखौबो बरायनाय जाबाय लोगोसे दिनै जोङो मोनसे पिकनिक एरेन्ज खालामनो नागिरदों बेनो जाबाय एडभान्स पिकनिक ट्रेल नायदो लोगोफोर हनै जोंना मावथिफ्रा मा खालामगासिनो मा खालामदों नोंसोरलाय हाइजें लेबना गिदां हाइजें सिगासिनो बानलु देदों सासेया नायदो लोगोफोर हनै जोंना मावथिफ्रा जानाय लोंनायखौ जगार खालामगासिनो एडभान्स पिकनिक ट्रेलार दायो जोंना बेदर एवनो नागिरदों नै जोंहा बिथां मा नाम मोनथाय दनस बसुमतारिया बिराद गोथाव एवखागोन दे बियो नायदो लोगोफोर दालि ओंख्रि संनाय नुफेराखैबा बानलुखौ जों गोलाव होखाथारदों औ गोरानथार बानलुआबो नाथुर गोरान होनजासिगोन नोंथाङा मालाबाफोर बेबायदि ओंख्रि संफेरबायमोन जानो संखांबाय आं सिगां हस्टेल थानाय समाव संबाय आदसा गोथाव जायो जानो नों संनाया आदसा दे दा जानाय नायनोसै होमबा नै जोंना संग्राफ्राबो लावगाथार फुजा बे बानलुखौ मा खालामनो नागिरदों नोंलाय भाजियाव होनो नागिरदों भाजि नै लोगोफोर नायदो बानलु देनाया माबायदि देयो मा बुस्थु इयो दालि रुनाय रान गाफाथाय एसे गाफा जागोन आरो आपेलबो जाथारनोसै होमबा नोंसोरो जागोन जायाबालाय आरो बेदर जाया जोंना ओंखाम ओंख्रिया रेडि जाजोब्बाय मोनजोब्बाय दायो जानायनि लाहार फाहार जाजोबदों karena Uma Oh, kok bisa slide dulu beda? Hah? Beda itu slide. Saya kan cukup senang. Tapi kita semua ada juga.
Action bener ya. Enggak mau nonton. Ada satu menit saya. Ada. Aku hayo एसे माबाना गुबुन येटखेला बेले जोंना ओंखाम ओंख्रिया रेडि जाजोब्बाय मोनजोब्बाय दायो जानायनि लाहार फाहार Bila saya bila. एसे एक लोग Oh, baik. Ini nah. Uma. Ini. Dah sebentar karena Uma. 달리고는 하라고. 아니 중심만 놓는 거지 뭐네. 아, 이거는 내가